Hello everyone, आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दङ। बे भिडियोआव आङो इन्डियान पलिटि आरो कन्स्टिट्यूशननि माखासे इम्पोर्टेन्ट MCQs लानानै फैदों। बे MCQsफोरा फैबाय थानाय कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय जोबोर इम्पोर्टेन्ट जागोन। अब्ला अन्नानै भिडियोखौ जोबजासिम नायलांदो। गिबि कुइसना बेवहाय होनाय दङ When was the last meeting of the Constituent Assembly held? So बेवहाय एसेम्बली स्पेलिंआ बे इ जानांगौमोन, टाइपिं मिस्टेक जालांदों। अब्ला बेवहाय सोंदों कन्स्टिट्यूट एसेम्बलीनि जोबथा मिटिंआ माला जादोंमोन? अब्ला गोसोआव लाखि 24 जानुवारि 1950। 24 जानुवारि 1950 आव कन्स्टिट्यूट एसेम्बलीनि जोबथा मिटिंआ जादोंमोन, बेखौ गोसोआव लाखि। आरो बे कन्स्टिट्यूट एसेम्बलीखौ माला दानाय जादोंमोनलाय 1946 आव, राइट। आरो गिबि सेसना माला जादोंमोन बेखौ गोसोआव लाखि। गिबि सेसना 1946 नि 9 डिसेम्बराव जादोंमोन, गोसोआव लाखि। गिबि सेसन माला जादोंमोन 1946 नि 9 डिसेम्बराव आरो जोबथाया 24 जानुवारि 1950। स' बे कन्स्टिट्यूट एसेम्बलीनि दारैनो जोंनि भारतनि इन्डियान कन्स्टिट्यूशनखौहाय दानाय जादोंमोन, राइट। स' इम्पोर्टेन्ट, गोसोआव लाखि। नेक्स्ट कुइसन, emergency provisions are enumerated in which part of the constitution? So जोंनि संबिजिरावहाय जोंनि कन्स्टिट्यूशनावहाय नैबे इमारजेन्सि प्रभिजन्सखौहाय बेसेबां पार्टआव होनाय होदों? अब्ला गोसोआव लाखि बे पार्टआनो जाहैबाय 18 पार्ट। 18 पार्टआवहाय इमारजेन्सि प्रभिजननि सोमोन्दै होनाय दङ जोंनि भारतनि संबिजिरावहाय। स' गोसोआव लाखि, इम्पोर्टेन्ट जाहैबाय। स' जोंनि भारतआव गासै बेसेबां इमारजेन्सि नांखो? अब्ला गोसोआव लाखि गासै खेबथाम इमारजेन्सि नांबाय, राइट। स' माला इमारजेन्सि डिक्लेयार खालामदोंमोन? 1962 आव आरो 1971 आव आरो खेबसेया जाहैबाय 1975 आव, राइट। स' 3 टाइम्स इमारजेन्सि जोंनि भारतआवहाय नांखांबाय, गोसोआव लाखि, इम्पोर्टेन्ट। नेक्स्ट कुइसन, land reforms have been exempted from judicial scrutiny under which have they been placed? So बेवहाय land reforms, जिथु land reforms को जिथु judicial scrutiny निफ्रायहाय जिथु exempted जिथु गैया खालामनानै दोनदोंमोन, अब्ला बेखौ बबे मोनसे शेड्यूलावहाय दोनहैदोंमोन बेखौ सोंदों, राइट। अब्ला बे शेड्यूलानो जाहैबाय 9 शेड्यूल, गोसोआव लाखि 9 शेड्यूल। स' बेखौ जिथु एक्ट आरो रेगुलेशन 1951 बे रेगुलेशननि गेजेरजोंहाय बे 9 शेड्यूलावहाय बे लैंड रिफर्मखौहाय दोनहैनाय जादोंमोन, गोसोआव लाखि। स' बेखौ जों कन्ट्रोभार्सियेल शेड्यूल होननाबो मिन्थिनाय जायो, राइट। स' बेनि सोमोन्दै मिन्थिनो लुगैयोबा आं इयुनावहाय भिडिअ बानायनानै होगोन बे 9 शेड्यूलनि सोमोन्दै। स' इम्पोर्टेन्ट, गोसोआव लाखि बे 9 शेड्यूलाव गोलैयो, इम्पोर्टेन्ट। आरो नैबे 8 शेड्यूला मानि सोमोन्दै? बेवहाय जोङो लेंगुवेजनि सोमोन्दै दङ, राइट। 22 लेंगुवेजनि सोमोन्दै, रिकगनिशन लेंगुवेजनि सोमोन्दै। नैबे 11 शेड्यूला मानिमोन? 11 शेड्यूलानो जाहैबाय पन्चायतनि, राइट, पन्चायती राजनि। एन्ड देन नैबे 5 शेड्यूला मामोनलाय? 5 शेड्यूलानो जाहैबाय जिथु शेड्यूल एरियास बा शेड्यूल ट्राइब्सफोरनि जिथु एरियाफोरखौ कन्ट्रोल बा एडमिनिस्ट्रेशन खालामनाय, राइट। स' इम्पोर्टेन्ट, बेफोरखौ गोसोआव लाखि। Next question, which vice president of India died while in office? So गाहायनि सोर सासे भाइस प्रिन्सिपाला अफिसाव थाबाय थानाय समावनो जिउ गारनांदोंमोन, माने थैदोंमोन? अब्ला गोसोआव लाखि बे भाइस प्रेसिडेन्टआनो जाहैबाय कृष्णकान्त। स' कृष्णकान्ता अफिसनि जिथु फांसनिं आवारावनो थैदोंमोन, बेखौ गोसोआव लाखि। स' कृष्णकान्तनि जिथु डिउरेसन, स' बेनि टेन्युरखौ जुदि जों गोसोखांनो हायो अब्ला बेसेमोन? 1997 निफ्राय लानानै आप टु 2002 सिममोन बेनि टेन्युरा, सोरनि? कृष्णकान्तनि, राइट। स' गोसोआव लाखि कृष्णकान्त जाबाय। स' बे कृष्णकान्त भाइस प्रेसिडेन्टआ अफिसावनो थैदोंमोन आरोखि। नेक्स्ट कुइसन, डिपार्टमेन्ट अफ अफिसियेल लेंगुवेजेस काम्स आन्डार व्हिच मिनिस्ट्रि? स' जिथु अफिसियेल लेंगुवेजेस, स' बे डिपार्टमेन्टआ गाहायनि बबे मिनिस्ट्रिनि आन्डाराव गोलैयो? अब्ला गोसोआव लाखि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स। मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि आन्डारावहाय नैबे डिपार्टमेन्ट अफ अफिसियेल लेंगुवेज बेयो गोलैयो, गोसोआव लाखि, इम्पोर्टेन्ट। नेक्स्ट, आरो लेंगुवेजनि सोमोन्दै जोंनि इन्डियान कन्स्टिट्यूशनावहाय जिथु अफिसियेल लेंगुवेज, स' बेफोरनि सोमोन्दै बेसेबां आर्टिकलाव होनाय दङ? जिथु हिन्दी अफिसियेल लेंगुवेज, बेफोरनो जाहैबाय 343 आर्टिकलाव, राइट। स' इम्पोर्टेन्ट, गोसोआव लाखि। Next, how many members of Rajya Sabha are there in Public Accounts Committee? So, Public Accounts Committee आवहाय राज्य सभानिफ्राय साबेसे मेम्बार्सफोर दङ? अब्ला गोसोआव लाखि 7 मेम्बार्स।
पाब्लिक एकाउन्ट्स कमिटियाव राज्य सभानिफ्राय गासै 7 मेम्बार्सफोर दङ गोसोआव लाखि अब्ला बेवहाय टोटेल गासै बेसेबां मेम्बार्सफोर थायो नैबे पाब्लिक एकाउन्ट्स कमिटियाव अब्ला गोसोआव लाखि 22 मेम्बार्स थायो सो बे 22 मेम्बार्सफोरनि गेजेराव 7 जना 7 जना राज्य सभा जाहैबाय एन्ड देन 12 जना मानि जाहैबाय लक सभानि अब्ला 12 + 7 22 जाहैबाय सो गोसोआव लाखि इम्पोर्टेन्ट नेक्स्ट When was first national emergency declared? So माला first national emergency declare खालामनाय जादोंमोन गोसोआव लाखि अब्ला बेनो जाहैबाय 26 October 1962 right 26 October 1962 आव first emergency national emergency declare खालामनाय जादोंमोन गोसोआव लाखि सो मा समावहाय जितु जोंनि इन्डियाजों चाइनाजोंहाय जेब्ला वार जादोंमोन राइट 1962 आव सो इम्पोर्टेन्ट गोसोआव लाखि नेक्स्ट Who was the first speaker of the Lok Sabha? So Lok Sabha ni गिबि स्पिकारा सोरमोन अब्ला गोसोआव लाखि जीबी माबलांकर राइट सो जीबी माबलां बिथाङा जोंनि जितु लक सभानि गिबि स्पिकारमोन गोसोआव लाखि नेक्स्ट क्वेश्चन when was the 42nd Constitutional Act enacted? So 42nd Constitutional बेखौ माला इनेक्ट खालामनाय जादोंमोन अब्ला भेरी सिम्पल एन्ड इजी क्वेश्चन जाहैबाय 1976 राइट 1976 आवहाय बे 42nd Constitutional बेखौ इनेक्ट खालामनाय जादोंमोन गोसोआव लाखि नेक्स्ट क्वेश्चन What is the maximum age required to be a member of राज्य सभा? So राज्य सभानि सासे सोद्रोमा जानो थाखाय बेसेबां बैसोनि जानांगौ मैक्सिमाम बेसेबां जानांगौ बेखौ सोंदों राइट सो बेसेबां बैसोनि जानांगौ राज्य सभानि सोद्रोमा जानो थाखाय 30 इयार्स राइट गोसोआव लाखि 30 इयार्स जानांगौ जोङो राज्य सभानि सासे मेम्बार जानो थाखाय आरो लक सभानि थाखाय बेसेबां जानांगौ 25 इयार्स बे जाहैबाय लक सभा एन्ड देन प्रेसिडेन्ट बा जों गभर्नरनि थाखाय 35 इयार्स जानांगौ आरो नैबे 25 इयार्स 21 इयार्सआ मानि बे जाहैबाय पन्चायतनि राइट सो इम्पोर्टेन्ट गोसोआव लाखि नेक्स्ट क्वेश्चन बेनो जाहैबाय when did the Constituent Assembly adopt the national flag? So जोंनि भारतनि जितु इन्डियानि नेशनेल फ्लेगखौहाय कन्स्टिट्यूट एसेम्ब्लिया माला एडप्ट खालामदोंमोन सो बेवहायबो गोरोन्थि इ जानांगौमोन राइट सो एसेम्ब्लिखौ माला एडप्ट खालामदोंमोन अब्ला गोसोआव लाखि बेखौ एडप्ट खालामनाय जादोंमोन 22 जुलाइ 1947 आवहाय राइट सो इम्पोर्टेन्ट क्वेश्चन जाहैबाय 22 जुलाइ 1947 आवहाय कन्स्टिट्यूट एसेम्ब्लिया नेशनेल फ्लेगखौ एडप्ट खालामदोंमोन आजावदोंमोन नेक्स्ट क्वेश्चन What is the duration of the national anthem जन गण मन सो जन गण मन जोंनि इन्डियानि नेशनेल एन्थेम जाहैबाय सो बिनि डिउरेसना बेसेबां गोसोआव लाखि 52 सेकेन्ड्स राइट सो 52 सेकेन्ड्सनि गेजेरावहाय जोङो नैबे जन गणखौ रोजाबनानै फोजोबनांगौ सो बेयो जोंनि नेशनेल एन्थेम जाहैबाय सो बेखौ सोर लिरदोंमोन रबीन्द्रनाथ टेगरा नेक्स्ट क्वेश्चन Under whom are the powers of the Union Executive as per the Constitution? So बेहाय executive स्पेलिंआबो एसे गोरोन्थि जालांबाय सो टाइपिंनि थाखाय बेफोरबायदि जानायदों जिहेतु आं मबाइलावसो टाइपिं खालामनाय जायो नालाय एसे स्पिडै सो थालांनाय जायो सो बेखौ एडजास्ट खालामनानै लाबानो जाबाय नोंसोरो अब्ला बेवहाय सोंदों सो जोंनि जितु कन्स्टिट्यूशननि बायदिब्ला गाहायनि सोर सासेनाव जितु इउनियन एक्जिक्युटिभ सो बे पावारा थायो जोंनि भारतनि जितु संबिधानावहाय जोङो प्रेसिडेन्टनो बांसिन पावारखौ होनानै दोनदों मैक्सिमाम पावारानो सोरनाव थायो प्रेसिडेन्टआ सो अब्ला बेनि कारेक्ट एन्साराबो जोंना मा जागोन नैबे प्रेसिडेन्टआ राइट सो बेफोरबायदि इउनियन एक्जिक्युटिभ जितु बिनि पावार्सफोरा सोरनाव दङ प्रेसिडेन्टनि आखायाव दङ सो बेखौ गोसोआव लाखि देट्स वाइ जोङो प्रेसिडेन्टनाव बांसिन पावार्सआ थानायनि थाखायनो जों प्रेसिडेन्टखौ फार्स्ट सिटिजेन्स अफ इन्डिया होननानै बुंनाय जायो राइट इम्पोर्टेन्ट आरो प्राइम मिनिस्टारनि थाखाय बेसेबां आर्टिकल निफ्राय स्टार्ट जायो प्राइम मिनिस्टारना 74 आर्टिकल आरो प्रेसिडेन्टनिया बेसेबां आर्टिकलनिफ्राय स्टार्ट जायो 52 आर्टिकल्सनिफ्राय लानानै 62 सिम राइट आरो CGI चिफ जस्टिस अफ इन्डिया बेनि थाखाय 124 आर्टिकल गोलैयो एन्ड देन भाइस प्रेसिडेन्टनि थाखाय 63 आर्टिकल राइट सो इम्पोर्टेन्ट बेफोरबायदि आर्टिकलखौ गोसोआव लाखिनो नाजा नेक्स्ट क्वेश्चन When was the Rajya Sabha first constituted? So Rajya Sabha को गिबि माला दानाय जादोंमोन अब्ला गोसोआव लाखि 1952 नि 3 एप्रिलावहाय 3 एप्रिल 1952 आवहाय बे राज्य सभाखौ कन्स्टिट्यूटेड खालामनाय जादोंमोन गोसोआव लाखि आरो राज्य सभानि जितु मैक्सिमाम स्ट्रेंथ मेम्बारा गासै बेसेबां 250 जायो नाथाय दा प्रेजेन्टआव जोंनि इन्डियायाव बेसेबां दङ 245
राइट सो बिनिनो राज्य सभायावहाय प्रेसिडेन्टआ गासै बेसेबां मेम्बार्सखौ नमिनेट खालामोमोनलाय गासै 12 मेम्बार्सखौ राइट सो 12 मेम्बार्सखौ नमिनेट खालामो प्रेसिडेन्टआ गोसोआव लाखि इम्पर्टेन्ट नेक्स्ट Taxes and services was enriched in the Constitution by which amendment? So, बबे मोनसे संबिजिर फोसाबथायनि गेजेरजों एमेन्डमेन्टनि गेजेरजोंहाय नैबे टेक्स आरो सार्भिसेसखौ होनाय जादों कन्स्टिटिउसनाव अब्ला बेनो जाहैबाय 88 एमेन्डमेन्ट गोसोआव लाखि 88 एमेन्डमेन्टआ जाहैबाय टेक्स आरो सार्भिसेसनि थाखाय आरो नैबे 69 एमेन्डमेन्टआ मामोनलाय 69 एमेन्डमेन्टआनो जाहैबाय जितु दिल्लीखौ जोंनि इन्डियानि टेरिटरि केपिटेल खालामदोंमोन नैबे 69 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आरो नैबे 36 एमेन्डमेन्टआ जाहैबाय जितु सिक्किम स्टेटआ बे एमेन्डमेन्टनि गेजेरजोंहाय फुल फ्लेज स्टेट हिसाबै गनायथि मोनदोंमोन राइट आरो नैबे 44 एमेन्डमेन्टआ मामोनलाय बेनो जाहैबाय राइट टु प्रपार्टि जेरावनोखि बेखौ जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसननिफ्राय रिमुभ खालामदोंमोन राइट स' गोसोआव लाखि इम्पर्टेन्ट नेक्स्ट by which constitutional amendment was Delhi given the status of the national capital territory? So, बेखौ आं दासो खिन्थाखांबाय मामोनलाय बेनो 69 amendment. Next question. आरो जितु यारा मामोनलाय यारखौबो गोसोआव लाखि 1911 आव right? Next. Under which part of the constitution बेवहाय आर जानांगौमोन स्पेलिंआ गोरोन्थि जाबाय under which part of the constitution are provisions of municipalities mentioned. So जोंनि कन्स्टिट्यूशनावहाय नैबे municipalitiesखौ बबे मोनसे पार्टआवहाय मेंशन खालामनाय दं अब्ला गोसोआव लाखि बे पार्टआनो जाहैबाय पार्ट 9A पार्ट 9A आनो जाहैबाय municipalitiesनि सोमोन्दै होनाय दं राइट स' बिनि आर्टिकलखौ जुदि जोङो मानिफ्राय स्टार्ट जायो बिनि आर्टिकला 243P निफ्राय लानानै 243 ZG आर्टिकलसिम गोलैयो राइट स' बेखौ नायना लाबानो जाबाय आरो जुदि एमेन्डमेन्टखौ सोङो जितु मिउनिसिपालिटिनि जितु एमेन्डमेन्ट बेनो जाहैबाय 74th एमेन्डमेन्ट 74 एमेन्डमेन्ट 1992 राइट आरो 73rd एमेन्डमेन्टआ पन्चायती राजनि स' इम्पर्टेन्ट बेफोरखौ गोसोआव लाखि नेक्स्ट In which year was the Constituent Assembly of India constituted? So, Constitute जितु Assembly बेखौ माला दानाय जादोंमोन अब्ला गोसोआव लाखि 1946 आवहाय राइट 1946 आव बेखौ दानाय जादोंमोन आरो बे Constitute Assemblyनि गेजेरजोंथ' जोंनि भारतनि संबिजिरखौहाय दादोंमोन राइट स' बेहाय एसेम्बलि स्पेलिंआ गोरोन्थि जागासिनो दङ नेक्स्ट कुइसन After independence, which state was the first state to be established? So, उदांस्रि मोननायनि उनावहाय बबे स्टेटखौ गिबि स्टेट हिसाबै एस्टाब्लिश खालामजेनदोंमोन अब्ला गोसोआव लाखि बे स्टेटआनो जाहैबाय अन्ध्र प्रदेश स' बेसेबां इयाराव 1956 आवमोन 1956 ना 53 आं बेखौ एसे कनफिउज जाबाय अब्ला गोसोआव लाखि अन्ध्र प्रदेश नेक्स्ट कुइसन Provisions regarding anti-detection law is mentioned in which schedule of the Constitution? So, जोंनि भारतनि संबिजिरावहाय बबे शेड्यूलावहाय नैबे anti-detection law नि सोमोन्दै होनाय दङ मेंशन खालामनाय दङ अब्ला गोसोआव लाखि 10th schedule राइट स' 10th scheduleआव दङ नैबे anti-detection law नि सोमोन्दै नेक्स्ट कुइसन Freedom of press is mentioned under which article of the Indian Constitution? So, जोंनि Indian Constitution आवहाय जितु freedom of press बेखौ बबे आर्टिकलाव मेंशन खालामनाय दङ अब्ला गोसोआव लाखि आर्टिकल 19 आव राइट आर्टिकल 19 आव freedom of press नि सोमोन्दै होनाय दङ गोसोआव लाखि आरो नैबे आर्टिकल 14 आ मामोनलाय बे आर्टिकल 14 आनो जाहैबाय इक्वालिटी बिफोर ल' राइट स' गोसोआव लाखि नैबे आर्टिकल 17 आ मामोन बेनो जाहैबाय एबोलिशन अफ आनटाचेबिलिटि स' बेखौबो गोबां कम्पिटिटिभ एग्जामफोराव सोंबाय थायो गोसोआव लाखि आरो नैबे आर्टिकल 24 आ मा जाहैबाय बेनो जाहैबाय जितु चिल्ड्रेनफोर स' चिल्ड्रेनफोरखौ फेक्ट'रियाव जितु खामानि मावहोनो मोना जेब्लासिम 14 इयार्स जाया राइट 14 इयार्सनि सिगाङावहाय बिदि फेक्ट'रिफोराव चिल्ड्रेनफोरखौ खामानि मावनाया माना दङ जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसननि बायदियै स' गोसोआव लाखि इम्पर्टेन्ट नेक्स्ट On which committee's recommendation was fundamental duties inserted in the Constitution? So, जोंनि कन्स्टिटिउसनावहाय नैबे फान्डामेन्टेल डिउटिसखौ बबे मोनसे कमिटिनि रिकमेन्डेसनाव दानाय जादोंमोन बा नैबे फान्डामेन्टेल डिउटिसखौ सोनानै होदोंमोन कन्स्टिटिउसनाव स' जेब्ला कन्स्टिटिउसनखौ दादोंमोन बे समावहाय बेखौ लाफानाय जायाखैमोन बेखौ उनावसो दानाय जादोंमोन आरोखि माने 42nd एमेन्डमेन्ट
1976 नि गेजेरजोंहाय राइट स' इम्पर्टेन्ट बेखौ गोसोआव लाखि अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन बबे कमिटि जाहैबाय बे कमिटियानो जाहैबाय नैबे शरण सिंह कमिटि राइट स' बे शरण सिंह कमिटिनि रिकमेन्डेशनाव नैबे फान्डामेन्टेल डिउटिसखौ कन्स्टिटिउसनावहाय सोसननाय जादोंमोन गोसोआव लाखि नेक्स्ट Which article of the Indian Constitution has been described as heart and soul of the Constitution by Dr. B.R. Ambedkar? So, Dr. B.R. Ambedkar जोंनि संबिजिरनि बबे मोनसे आर्टिकलखौ हार्ट एन्ड सोल होननानै बुंदों अब्ला गोसोआव लाखि बे आर्टिकलानो जाहैबाय आर्टिकल 32 स' बे आर्टिकल 32 माखौ फोरमाय बेनो जाहैबाय कन्स्टिटिउसनेल रिमेडिस जाहैबाय राइट टु कन्स्टिटिउसनेल रिमेडिस राइट स' इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि आर्टिकल 32 खौनो बि.आर. आम्बेडकार बिथाङा हार्ट एन्ड सोल होननानै बुंदोंमोन जोंनि संबिजिरनि नेक्स्ट कुइसन The federation system in India has been borrowed from which country's constitution? So, बबे मोनसे हादरनि संबिजिरनिफ्राय जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसनावहाय जिथु फेडारेशन सिस्टेम बेखौ लाबोनाय जादोंमोन अब्ला गोसोआव लाखि बे कान्ट्रियानो मामोन केनाडा राइट स' केनाडानिफ्राय फेडारेशन सिस्टेमखौ बर' खालामदोंमोन जोंनि संबिजिरा आरो जापाननिफ्राय जों आर्टिकल्सफोरखौ लाबोदोंमोन राइट आरो अस्ट्रेलियानिफ्राय जों जिथु कनकारेन्ट लिस्ट स' बेफोरखौ लाबोदोंमोन USSRनिफ्राय जों मा लाबोदों फान्डामेन्टेल डिउटिसफोरखौ राइट स' इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि नेक्स्ट कुइसन In India, military and defense powers have been given to which authority? So, जितु जोंनि इन्डियानि मिलिटारि बा डिफेन्स पावारा सोर सासेनि आखायाव थायो अब्ला गोसोआव लाखि प्रेसिडेन्टनि आखायाव राइट स' प्रेसिडेन्टनि आखायाव थायो नैबे मिलिटारि आरो डिफेन्सनि पावार्सआ इम्पर्टेन्ट नेक्स्ट कुइसन Under which article of the Indian Constitution has MG and RAJYA been brought? So, बबे मोनसे आर्टिकलनि गेजेरजोंहाय जोंनि भारतनि संबिजिराव नैबे MG एन्ड रेगाखौ लाबोनाय जादोंमोन अब्ला गोसोआव लाखि बे आर्टिकलानो जाहैबाय आर्टिकल 43 राइट स' आर्टिकल 43 नि गेजेरजोंहाय जोंनि संबिजिराव नैबे MG एन्ड रेगाखौ लाबोदों स' बिनि फुल फर्मानो जाहैबाय महात्मा गान्धी नेशनेल रुरेल इमप्लयमेन्ट ग्यारान्टि एक्ट राइट स' बेखौ माला लन्च खालामनाय जादोंमोन अब्ला गोसोआव लाखि 2005 आवहाय आरो एनरेगा बे एनरेगाखौ माला लाबोदोंमोन 2006 आवहाय स' इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि नेक्स्ट Who determines the salary and emoluments of the Prime Minister? So, Prime Minister नि जिथु salary बेथनखौ सोर determine खालामो थि खालामो अब्ला गोसोआव लाखि पार्लियामेन्टआ राइट स' पार्लियामेन्टआ बेखौ डिटारमाइन खालामो प्राइम मिनिस्टारनि सेलारिखौ आरो प्रेसिडेन्टनि सेलारिया बेसेबांसो जायो नोंसोर मिथिगौ ना दा बेसेबां 5 lakhs प्रेसिडेन्टनि जिथु पार मन्थ सेलारिया 5 lakhs जायो गोसोआव लाखि नेक्स्ट Directive principles of state policy has been borrowed from which country's constitution? So, directive principles of state policy जायखौ जोङो DPSP सर्टआव होनना बुंनाय जायो बेखौ बबे हादरनिफ्राय जोङो लाबोदोंमोनलाय बे हादरानो जाहैबाय आयारलेण्ड राइट स' आयारलेण्डनिफ्राय जोङो बे DPSP खौ हायार खालामदोंमोन बा लाबोदोंमोन गोसोआव लाखि आरो बेयो बेसेबां आर्टिकलाव दङ जोंनि संबिजिराव 36 आर्टिकलनिफ्राय लानानै 51 आर्टिकलसिम गोलैयो आरो मा पार्टआव दङ पार्ट 4 आव दङ राइट स' इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि Next, at present, how many members are there in the Rajya Sabha? So, the present of Rajya Sabha गासै साबेसे मेम्बार्सफोर दङ दा 245 मेम्बार्सफोर दङ so maximum बेसेबां 250 right so गोसोआव लाखि next question how much is the terms of the Chief Election Commissioner of India? So, Chief Election Commissioner नि जिथु terms आ बेसेबां बेखौ सोंदों अब्ला गोसोआव लाखि 6 or 65 years गोसोआव लाखि 6 or 65 years सोरनि इलेक्शन कमिशनारनि टार्म्सआहाय स' दा इलेक्शन जिथु कमिशनार बे सोर जागासिनो प्रेजेन्टआव बेनो जाहैबाय सुशील चन्द्र राइट सुशील चन्द्रआ दा जोंनि इन्डियानि इलेक्शन कमिशनार गोसोआव लाखि स' बेसेबांथि इलेक्शन कमिशनार गोलैयो सुशीला बेयो 24th इलेक्शन कमिशनार जोंनि इन्डियानि गोसोआव लाखि आरो बे इलेक्शन कमिशननि सोमोन्दै बेसेबां आर्टिकलाव होनाय दङ कमिशनारनि सोमोन्दै 324 आर्टिकलाव राइट आरो इलेक्शन कमिशनखौ माला दानाय जादोंमोनलाय 1950 नि 25 जानुवारियाव राइट स' इम्पर्टेन्ट बेफोरखौ गोसोआव लाखि आरो इलेक्शन कमिशनाव साबेसे कमिशनारफोर थायो गासै 3 थायो स' बिनिनो सासेया चिफ जायो आरो सानैया इलेक्शन कमिशनार गोसोआव लाखि इम्पर्टेन्ट नेक्स्ट कुइसन Which of the following parliament
examines the audit reports of the Controller and Auditor General of India. So जितु Controller आरो Auditor General होनाय जितु audit reports, so बेखौ सोर examines खालामो अब्ला गोसोआव लाखि बेनो जाहैबाय Public Account Committee. Public Account Committee बेखौ examine खालामो जितु Controller आरो General Auditor जितु report audit reports होनाय बेखौ, so गोसोआव लाखि important. आरो बेसेबां members थायोमोनलाय Public Account Committee आव गासै 22 जन members थायो, right? So बिनि गेजेराव नैबे estimate committee बयनिस्राय देरसिन बेखौ गोसोआव लाखि. नेक्स्ट बेनो जोबथा कुइसनमोन. आई होप भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों जानांगौ. अब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामदो आरो जायफोर आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो. स' बे भिडिअआ जाहैबाय इन्डियान पलिटि आरो कन्स्टिटिउसननि पार्ट 1. स' बेनिनो आङो पार्ट 2 भिडिअबो लाबोगासिनो. अन्नानै भिडिअखौ नायदो, बयबो बेफोरबायदिनो हेफाजाब खालामलायदो. बेफोरबायदिनो आङो माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय इम्पर्टेन्ट स्टेटिक जिके बा आं कारेन्ट एफेयार्सनिबो भिडिअ लाबोगासिनो आरोबाव बयबो नायनो दाबाव. अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय.